जों कबगौ आं EM साबा कयनाय जिनि खिथन खिजा बांनानै जों कयनाय जोंयाबो खरनाय कालकायाबो खरनाय कालकायाबो खरनाय जों जे पासा गाफा खरबो दंनाय जोंनि सरसं जत ताबुक जाति मुसुंगै दिनै खेलाना चेंसावेरिका जों जत पालकाया खरबो दंनाय आं सायासाक मेरा गाफा खरबो दंदि खरबायानो जों रिसारै जों जत पालकाया खरबायानो आमोन परिसे जों बासायबारि सातजननि चेयारमेन जों बासायबारिनि सात दिनै ताखुगग्रा कालीघन देवमनबो दिनै आसुथाय आतनाबो कबगो sini joto sar sono lagirinan bagai kogo sini ram sardalogo dina asute asura boy kogo padika sing tabo sini sar sono ambai jadi o jaga Ratanpur tung noklawa sonane bagai je koi jonni andaro sini sar susillo bose Cengkisha Serapsa just 5 minutes Ulano ini Jini TDA di Habang Bay Luar Jizar Tipra Football League Under 19 और लोहा जिजा को तीने पार्टिसिपेट लाएगा चीनी बाइजलबारी सब जुनल बाइजलबारी सब जुनल तीने वो पांडवो मानसा फेंका चीनी बोरंगना ऑनरेबल MDC श्री अनंत देवबर्मा ते चीनी खुआई जुनल चेयरमैन बोरंगना श्री विशु देवबर्मा ते बाइजलबारी ते बासेबारी सब जुनल ने सब जेडियो ते चीनी बाइजलबारी सब जुनल ते बासेबारी सब जुनल चेयरमैन ते जो तो चीनी सोशल वर्कर रोनबो आदि खा कहम ते हमजम कुपलो ते दोनों टीम में जे प्लेयर्स होनबो दोनों यार नानी हमजम कुपलो या फिर नरना थाइजत ने को कसानी मुसबो इनी जो तो साइमानो चीनी हानी बुबाग्रा महाराजा श्री श्री वीर विक्रम मानिको बहादुरनि आसाइमा साल तिनी ओ सालो तांगै चिन फुटबल थुना क्लाइखा अबंदरन किया चेरी साइखनारिवन तांगै याके नरो जतन शिवो जेफ्रो चिनी सिक्रा चलाइरो हक हम sak हम तंगाय आफुरन चिनी समाज बक्राग नाय आबन बगै चिनी जे बुबाग्रा वीर विक्रम जे इमां मुगलांमानि चिनो अहानि बागै सामुंताना मोचुंलांमानि सामुंतां बाया जे बार खालामि थांमानि आबनो सामुंतांनि बागै चिनि हायनो हाय चिनि महाराजा वीर विक्रम काया चिनि महाराजा श्री श्री प्रदीप विक्रम कृष्णमानि को बहादुर सागर तांगो बिनि बिसिंतै चिनि हानि लोकरनो खाबागजा फानबासे यावबासे तलांगै अहानो जों जाल फियमनानबो चिनि बुबाग्रा स्वयं लामरिबो दंगो ओला अमेरिकानि चिनि सिक्रा चलाइरनो बेलेखने लगिनांगो आबोनि बागै जों चिनि सिक्रा चलाइरनो हाकाहाम तंकाहाम ओनिनान बागै जों खेला दुलारो खलायनोबा बेलेखने साखानो नांगौ आबोनि बागै जों वानसुंथाय खालायो जों तां वानसुंथाय गाके चिनि गामि हामसायरगो गोबां मा जागारगनो चिनि सिक्रा चलाइरो गाहाम परिनाय गाहाम नुकुनि चेरेरो गाहाम स्कुल परिनायरो तिनि ड्राग्स बाय कबुले तिनि राम गरबो तिनि सा खामियानि दंगो आबन बागै जों TDADC हापांगो तिप्रामो त खामानि आगुलो तिनि चिन वानसुका चिनि सिक्रा चलाइरो
जों थुमुनि बिसिते जों केरियार सामनि मानो बंला सा काम दं हामय तनि मांखांके आमन बागै ini Sports and Youth Affairs Department बखते आं सागबाय थाम ते चिनि Honorable CM श्री पूर्णचंद्र जमातिया ते चिनि हानि बुबाग्रा महाराजा श्री प्रदीप विक्रम मानिक कोनी नायकल फांबाय तिनि अ टुर्नामेंट चिनि जेंजाखा तिनि अ जेंजामानि अबाव टेकनो दंगो ini inter-regional competition के जे 9 ओवर कप्लाई खानाय फाइनल क्वार्टर फाइनल सेमी फाइनल के खोमन स्टेडियम में थंगिनाय जे कप्लाई नाय फर्स्ट प्राइज के 3 लाख प्राइज माननाय सेकंड प्राइज के 1.5 लाख माननाय थर्ड प्राइज के 75,000 माननाय चिनि त्रिपुरा हबो अमन पुइले हिस्ट्री जे रजत कबा रांबाय चिनि अ थंगुर नङो जों मोथि कमन आबन बागै जेरै थंगुरनो जों सिप के करंको खलायै जों नेशनल इंटरनेशनल प्लेयर्स सामनान बागै जोंनि टीटीआईडी सापां स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स डिपार्टमेंट बखते बेलेकिन साखालाय जा तेनि बुबाग्रा बेलेकिनो चिनि सिगला चालाय वान सुबजाक जे जों साइमनो चिनि इंडियाव फुटबल थंगुरन दङ आ जागाव जों सामना चिनिगाय बाइचुं बुटिया सुल छेत्री बारं सचिव याबा आं साननो दङ चिनि त्रिपुरा हास्तायावबो गोबां मा जावा चिनि किपारसा सुल छेत्री बाइचुं बुटिया गोबां मा आसाजाक दङ याबा बरनो टेक्निकली फाइनेंशियली थिक मते बर सपोर्ट माइन बागै बर तिरा थनान सेमायंग दङ आबन बागै दिनि टीटीआईडी साहापा वानसुका था गोबां गोरों थाया थांगै चिनि थंगुरनो थुमुन हापर ससबै गोरोंखौ खलायन बागै ते ड्रग्स बे हासलै चिनि सिगला चालायनो साका हम तंग कांगै तरिबै बसकांगो थानजानि जवाव खरंति सावै अंफरमान बागै आवन बे फायदे चिनि थंगुरनो ना कयनाय बसकां जराबो फुटबल थमानियाव गोबां मा थंमुन दङ बास्केटबॉल फुटबॉल क्रिकेट जुडो कैराटे बॉक्सिंग जिम्नास्टिक गोबां मा जिनि ट्रेडिशनल गेम रक अबर बसकां थंगुर मोदनि थांनाय ते गोरों तेबो गोरों साबै जों गुजुग लेभेल रहनानि जों टीटीआईडी साहाबां चाइदुबो दङ बुबाग्रानि नायकल फांबाय चिनि ऑनरेबल सीएम नि तिदिर मुंबाय ताई आंबो सानाय दिनै जेसा दलफान जिदिथ जेसा दलफान हारिथ जों न कासिनो थुनाय माइजबो जों दिनै थुनायनोबो दलैनो बेलेगन खाकामियाफोरो हारिनैनो खाकामियाफोरनाय जिदिनैनो खाकामियाफोरनाय तांनि हंके हारिनाय दङै सेते दलफान जिदिबो हारिनाय क्रिकेट दलफान जिदि माया आबन बागै दलैनो इम्पोर्टेन्ट अ खेला दिनदानि केनेके गोरों रोङाहानि करे दिनै खरसा जिदि मान बिसिंते बस गामो जोंदेव आवलायनाय तै आं अबना तिनि अम्मा दिबिसिंतै जत्त चिनि हास्तेनि लुकुरनो एबा साख्लायनो मुसुंगो तिनि बुबाग्रानि कथार आसेमा सालरगै जिनि खुमुलंनि जे स्टेडियम तमानि अबनो बसकांगो महाराजा वीर विक्रम स्टेडियम नाम जानाय अबनि मुं महाराजा वीर विक्रम स्टेडियम फाजानाय दिनै चिनि बुबाग्रानि आसायमा कथार आसेमा सालरगै चिनि कथार सामुचेंखा बसकांगो चिनि सिगला चालेनो खाकाम साकाम तनेना बागै अब थमुन बिसिंतै थमुना हापर ससबै ड्रग्स बे चालाय तनन बागै जों जत्ता हमसे लुकुर जों येवार मा करनाय तांनि हंके जों सिगला चालाय जेबर क्रागनाय आब्रो समाज क्रागनाय आवन बागै चिनि सिगला चालायनो भेरि इम्पोर्टेन्ट चिनि समाजो नर क्राग काम कर दमाइसे चिनि समाज बे क्रागनाय आवन बागै फाइदे बसकां जरगो दैबो सुमा हाके खाबासा फानबासा याप्रि बासा चिन लामलायनो बसकांगो जों चिनि जबा कब्लायनान बागै बुबाग्रानि इमानो मोक्थाम साननान बागै जत्त चिनि लुकुर दिनै महाराजा वीर विक्रम आसेमा सालर जों समाय चालायनो फाइदे बुबाग्रानि इमानो मोक्थाम सानना बागै जत्त चिनि चालायरो खाबासा फानबासा याप्रि बासा चिन याप्रि सालनाय दिनै बागै जों सितम हाय हाय दलैनो न आनि खाकाम यापरै आनि अक बाथुम सामनि अरन पाख्या नर जुदा काहाम कुरुं दंदि जदन काहाम दने हामाय